रिटिना बसुमतारी मुंनि सासे लाइमोना ससियेल मिडियायाव गावनि गाज्रि सावगारि हगारनायनि थाखाय दुथांनि सायाव एफ.आइ.आर. होदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान थिनालि आउटपस्ट पुलिस स्टेशन सिङाव थानाय सिम्बोरगाव थिंख्लांगुरि गामिनि बिरखां बसुमतारीया रिटिना बसुमतारी मुंनि सासे लाइमोननि गाज्रि सावगारि ससियेल मिडियायाव हगारनायजों लोगोसे बिरखां बसुमतारीया रिटिना बसुमतारीनिसिम रांबो दाबिदोंमोन। रिटिना बसुमतारीया 2 लाख बिरखां बसुमतारीनो हरदोंमोन, नाथाय रां हरनायनि उनावबो बिरखां बसुमतारीया रिटिना बसुमतारीनि गाज्रि सावगारिखौ ससियेल मिडियायाव हगारना होदोंमोन, जायनि थाखाय रिटिना बसुमतारीया बिरखां बसुमतारीखौ पुलिस स्टेशनाव एफ.आइ.आर. होनाय जादों। आसा बसुमतारी मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोआ गावनि 2 दाननि उन्दै गथ'खौ लानानै गुबुन हौवाजों खारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला, चिरां जिल्लानि सानजा फस्लाबारि गामिनि बिलिफां बसुमतारीनि बिसि आसा बसुमतारीया गावनि 2 दाननि उन्दै फिसाजोखौ लानानै बहाबा खारनानै दं। खौरांजों मिथिनो मोननाय बायदिब्ला, आसा बसुमतारीया गावनि मोजां मोननाय हौवाजों खारना थांनाया 2-3 दानसो जाबाय। बिथां बिलिफां बसुमतारीया गावनि बिसिखौ फैफिननो थाखाय खावलायदों आरो सोरबाफोर मिथियोब्ला 9101729082 नङाब्ला 8099732599 जानबुं नम्बराव फन हरनो थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों। आइ.टि.डि.पि. बिफाननिफ्राय एम.सि.एल.ए. उइलियाम नार्जारिया राइजोफोरनो मुवा-बेसाद राननानै होदों। बि.टि.सि. सरकारनि ससियेल वेलफेयार बिफाननिफ्राय गुबुन गुबुन बिबानाव राइजो-राजाफोरनो गोनां जानाय मुवा-बेसादफोरखौ रानना होदों। 4 नं जमदुवार बियाबाव बिथांमोना सानसेयावनो मोन 8 मुवा-बेसाद राननानै होदों, जायनि थाखाय राइजो-राजाफोरा बे हाबाफारिखौ जोबोद मोजां मोनदों। जोंना इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो। बे समावनो राइजो-राजाफोरनाव सोंथि फैदों दि इउ.पि.पि.एल. बबे जों एलायन्स जागोन? बिनि सायाव प्रमद बर'नि सायाव सोंथि खालामनायाव प्रमद बर'आ दाबो जेबो खोथा होनो हायाखै। बिथाङा बुङो दि जों दानो खोथा होथ'वा। जेब्ला इलेक्शन जागोन अब्ला जों सोरजों एलायन्स जागोन बेखौ फोरमायनाय जागोन होननानै बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादों। मणिपुराव दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे दुथांफोरा लिटिल ह'म नख'राव अर सावनानै होदों, जायनि थाखाय बे दुंहाव थासारिया मणिपुराव सोमजिदों। दिनै मणिपुर सरकारा 5 साननि थाखाय इन्टारनेट बन्द खालामना होदों, जाहाथे दावराव-दावसिया ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन जायगायाव गोसारा आरो दावराव-दावसिया बाराया। बेनि थाखाय मणिपुर सरकारा आर्मि पुलिसफोरखौबो दैथायहरनाय जादों। सिखोना जोहोलाव हायुंआरि पार्कखौ रैखाथि होनो थाखाय हाग्रा बिफानआ एन्टि-पचिं केम्प आरो बरिं बानायनो थाखाय हाग्रा बिफाननि हायाव बानायनो नागिरनायखौ हाग्रा दांग्राफोरा हाग्रा बिफान आरो पुलिसजों नारा-नाथा जानायखौ नुनो मोनदों। बाक्सा जिल्लायाव आयेन बेरेखा दंफां गारि सौग्रावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 2 सुबुंनि गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला, थांनाय बुधबारखालि हरनि 1 रिंगायाव आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामनो लाबोनाय गंसे बलेर' गारिआ सौग्रावना सासे सुबुंनि जिउ फोजोबो आरो 2 सुबुंखौ गोब्राब जोखोम मोनो। मिथिनो मोननाय बायदिब्ला, जिउ फोजोबनाय सुबुंखौ जफादमा हालामनि 3 नं मणिपुरि गामिनि साताल ब्रह्म होननानै मिथिनाय जादों आरो गुबुन 2आ केशब बर' आरो नबिन बर'। बिथांमोनखौ खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो, नाथाय जाथाय खालामग्रा मानसिया खोमसिनि खाबु लाना खारखोमालाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो रायजो-राजाफोरा दायनिगिरिखौ थाबैनो हमना आयेन बायदियै साजा खालामनो होनदों आरो बै जिउ गोमानाय सुबुंखौ माबा मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय रायजो-राजाफोरा सरकारनिसिम खावलायदों। जे भिडिअखौ नायदों, रायजोफोरा साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामना होदो अननानै। दिनै भिडिअ एसेनोसै। रायजोफोर जाय जाय गोदान साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना होदो।